जाख्ल'नाय गैयै UPPL दैदेननाय बिटिआर सरकारनि गेदेर केलेंकारिया सोराङाव नुजादों। बिटिआर सरकारनि लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफानाव 3 कौटिनि बांसिन रां जाख्ल'नायनि अजद होदों बेरेखा हान्जा BPF दोलोआ। मिथिंगायारि खैफोदनि मुङै रायजो राजाफोरनो अनसुंथाइ आरो मुवा बेसाद राननानै होनायनि थाखाय लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाननिफ्राय साप्लाय होनायनि अजद होदों BPF दोलोआ। फान्ड रिलिज जानायनि उनावबो मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनायफोरनो जेबो अनसुंथाइ होयैनि अजद। ठिकादार कनिष्कनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसनदों। BPF हान्जाया केस थिसननायनि उनाव ठिकादार कनिष्क ब्रह्मखौ पुलिसआ सोंनाय फिन्नाय खालामनो क'क्राझार थानायाव लाबोदों। जे बारहुंखा सारअन्थाइ बा नेचारेल केलामिटिसआव जायफोर भिक्टिमाइज जानाय न'खरफोरनो 2021 सननि फाइनान्सियेल इयारनि फैसाजों मोनसे टिन GCI सीट साप्लाय होनायनि मोनसे केलेंकारि बे जिथु कनिष्क नार्जारि चिरां डिस्ट्रिक्टनि सासे माने कन्ट्राक्टर बा साप्लायार बिथांनि नामै 3,98,987 6 तारिख जुनाव BTC निफ्राय फान्ड रिलिज जादोंमोन। ओमफ्राय जोङो मोनथिनो मोननाय बादियै जे खुनु धरनर माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव खुनु धरनर बेबादि साप्लाय जायाखै आरो बेबादि नेचारेल केलामिटिस बा बोथोरजों जायफोर माने खथि जानाय न'खरफोरनो बेबादि थिं रानना होनायनि खुनु माने सार्कोल अफिसफोराव बेबादि थिं सहैनाय जायाखै। अब्लाबो माल लायालासेनो जे माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि डिरेक्टर धीराज साउदआ माने 6 तारिख जुनाव BTC निफ्राय बेखिनि थाखाखौ लाबोदों आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय कनिष्क नार्जारिनो बेखिनि थाखाखौ माने रिलिज खालामना हरदों बा पेमेन्ट खालामदों। दा जों बेखौनो दाबि खालामनानै क'क्राझार थानायाव मोनसे एजाहार दाखिल खालामनाय जादों आरो बे एजाहारनि भित्तियै जे माने क'क्राझारनि जिथु OC SP आरो माने जिल्ला माने बिखयाफोर बिथांमोननि खाथियाव जों बेखौनो गोख्रों दाबि खालामदों जे बेखौ गोख्रैनो थाबैनो तदन्त खालामनांगौ आरो तदन्त खालामनानै बै डिरेक्टर लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि धीराज साउद आरो कन्ट्राक्टर कनिष्क नार्जारि बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै तदन्त खालामनानै उचित बेबस्था खालामनांगौ। बे मोनसे बिराद गिदिर मोनसे केलेंकारि जे BTC सरकारा माने खुगायाव मोनसे बुङो आरो खामानियाव मोनसे मावो। दा लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय माल साप्लाय होआलासेनो गंसेबो थिं होआजासेनो माब्रैहाय माने 3.5 कौटि थाखा माने लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि डिरेक्टरा सासे कन्ट्राक्टरनो बोरै हरनो हाखो?